खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बरपेटा पुलिसा 4 कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे 3 हमदों। सोलोंथाइ बिफाननि सेक्सा सेटुनि सायाव गोबां फोरोंगिरिफोरनि अजद, सोरखारा होनाय टेब्लेटफोरा खामानियाव होआखै। नेपाल आरो सा भारतनि गोबां रायजोआव गोख्रों बांग्रिं। आसाम सोरखारा सा 35,770 फरायसाफोरनो स्कुटि रानगोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बरपेटा पुलिसा कयाकुसियाव मंगलबार खालि गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे 3 सुबुंखौ खादों। 4 कौटि रांनि ड्राग्सखौ जब्द खालामदों बरपेटा पुलिसा। गासै 2.21 किल'ग्राम मेपेड्रन ड्राग्सजों लोगोसे साइफुल इस्लाम, हामिद खालिफा आरो रसन मुंनि 3खौबो ड्राग्स फालांगिरि खालामनायनि दायाव एरेस्ट खालामदों। आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना सेक्सा सेटु आसनिनि जोहै फोरोंगिरिफोरनो होनाय टेब्लेटफोरा जेबो खामानियाव होआखै। बेनिखायनो आथिखालाव सोलोंथाइ बिफाना बुंनाय एबा होनाय बिथोन बायदियै गोबां फोरोंगिरिफोरा स्टेटास आपल'ड होनो हायाखै होननानै मंगलबार खालि धुबुरी जिल्लानि गोबां फोरोंगिरिफोरा अजद होदों। मख'नो गोनांदि आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना सेक्सा सेटु आसनिनि मुङै माखासे बिथोन जारि खालामदों। बैफोरनो जादों फरायसा आरो फोरोंगिरिफोरा फरायसालिफोराव रेगुलार फैथारनांगोन। फरायसाफोरनि एबसेन्टखौ गनायनाय जानाय नङा। फरायसाया फरायसालियाव फैयाब्ला दिथागिरिनिफ्राय बेनि जाहोन लानांगोन। फरायसाफोरनो सानफ्रोमबो हमवार्क हरबाय थानांगोन। फोरोंगिरिफोरा गावनि फरायसालिनि फरायसाफोरखौ टिउसन लानो मोननाय नङा। सप्तासेनि बांसिन एबसेन्ट थायोब्ला गोजौआव फोरमायहरनांगोन। रेगिं एबा बुलिंजों फरायसाफोरा लोब्बा थानो मोननाय नङा। गुटखा जातनि मुवा फरायसालि कम्पाउन्डआव जानो मोननाय नङा। फरायसाफोरा मबाइल फन आरो स्मार्टफन लानानै फैनो मोना। हारि धर्मखौ लानानै फारागथि लाबोनाय आपत्तिजनक बाथ्रा फरायसाफोरखौ बुंनो मोननाय नङा। फरायसाफोरा बेगाव लावथि, सिखा दाबा आरो गुबुन अस्त्र लानानै फैनो मोना। फरायसाफोरनि फैनाय फैयैखौ पन्जियन खालामनांगोन। मर्निं एसेम्बलिनि सिगां आरो उनाव फैग्रा फरायसाफोरनि हिसाब लाखिनांगोन आरो बे बाथ्राखौ दिथागिरिफोरनो खिन्थानांगोन। फोरोंगिरिफोरा ससियेल मिडियायाव जेबो आपत्तिजनक बाथ्रा फोसावनो मोननाय नङा। फोरोंगिरिफोरा सानफ्रोमबो नियम बायदियै क्लास खालामथारनांगोन। डाच साइन्टिस्ट फ्रेंक हुगारबिचआ सिगाङाव फोरमायखानाय बायदियैनो पाकिस्ताननि नसुं हादराव गोख्रों बांग्रिं मावगोन होननानै बुंनाया गमामायैनो सैथो जामारबाय। सा भारतनि गोबां रायजो फारियै पान्जाब, हारियाना, उत्तर प्रदेश, उत्तराखन्ड, हिमाचल प्रदेश आरो नसुं हादर नेपालाव मंगलबार खालि गोख्रों बांग्रिं मावदों। नेपालाव जागायजेननानै भारतनि गोबां रायजोआव बांग्रिं मावनायनि गोहोम गोग्लैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे बांग्रिं मावनाया 6.2 रिक्टार स्केलनि मावलांदोंमोन। अदेबानि बहा बेसेबां खहा जालांखो बेनि खौरांखौ मोनथ'नाय जायाखै। मख'नो गोनांदि समबारनि मोनाबिलि समाव आसाम, मेघालया आरो सोनाब बंग'आव 5.2 रिक्टार स्केलनि गोख्रों बांग्रिं मावलांखांबाय। बजालियाव जिरायनाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि दैदेननाय आसाम केबिनेटनि मेलाव थांखि लानाय बायदियै आसाम सोरखारा सा 35,770 फरायसाफोरनो स्कुटि राननानै होगोन। जायफोर फरायसाफोरा 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों, बिसोरनो गंफा स्कुटि होगोन। बेनि गेजेराव सा 30,203 फरायसुलि आरो 5,567 फरायसुलाफोरा मोननो हागोन। बे बिथांखिखौ मावफुंनो थाखाय रायजो सरकारा गासै 269 कौटि रां खरसा खालामनानै बे गं 35,770 स्कुटिखौ बायगोन आरो सोलिफु अक्ट'बर दानावनो होगोन होननानै मिथिहोदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।